खुलुमबाय लोगोफोर दासान्दि आं बिराद बिजियाव थादों बेनिखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखै आजिलि सानथामनि बारा जाबाय आं भिडिअ लाबोनो हायैया स' दिनै आं गाबोन नोंथांमोननि गेजेराव मोनसे ओरैबायदि मोनसे टपिकखौ लाना फैगोन बेनो जाहैबाय मा दासान्दि फेसबुकआवहाय बिराद गिदिर मोनसे भाइरेल जागासिनो दङ मोनसे बाथ्रा भाइरेल जागासिनो दं बे बाथ्राया मा दिनै आं गाबोन नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन स' दिनै आं टपिकआ जाहैबाय बेलेग नोंथांमोना थांनायाव नायना मोनथिखाबाय बेनिखायनो नोंथांमोननो आं दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगां आं बुंखाबाय जे मा आं गाबोन ओरैबायदि मोनसे गिदिर भाइरेल बाथ्रा लाना फैगोन जाय बाथ्राया दिनै फेसबुकआव जेरावबो गोसारलागासिनो दङ थ' दिनैनि बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर इउटुबाव आरो फेसबुकआव मानसिफ्रा माबायदि भिडिअखौ नायो आं बेखौसो दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आरोना आजिखालि माबा मोनसे सोरखौबा थुलुंगा होनाय माबा मोनसे सोरखौबा शिक्षा होनाय सोरनोबा गियान सोनाय माबा मोनसे बावनाय बाथ्राखौ गोसोआव खोलनानै होफिननाय बेबायदि भिडिअखौ आजिखालि मानसिफ्रा नाया जायखौ नायोबा इन्टारटेनमेन्ट इन्जयमेन्ट मोनो इभेन बेनिफ्राय जों जेबो सोलोंनो हाया बेफोरबायदि बाथ्राखौ मानसिफ्रा नायनानै मोजां मोनो माबा मोनसे जाथारै खोथाखौ जानला मोनला मोसाग्लांलाबायनाय जानला मोनला एक्टिं दिन्थिलाबायनाय सोरनिबा मोनसे गाज्रि मोनसे भाइराल फट' ओंखारनाय भाइराल भिडिअ ओंखारनाय नैफोरबायदि भिडिअफोरखौ मानसिफ्रा ओरैबायदि मुखुब नायो हगारनाय लोगो लोगो नोङो मा 1 मिनिटआवनो नोङो माने 1000 नङा होमबा 2K 3K बेफोरबायदि भिउ जागोन खिन्थु ओरैबायदि जायोना मोजां जिखिनिखि सोरखौबा थुलुंगा होनाय फरायनायनि सायाव बुंनाय रायजो जानायनि सायाव होननाय आबाद मावनायनि सायाव होननाय न'खर संसार जानायनि सायाव होननाय बा माबा मोनसे मोजां मोनसे एडभाइस होनाय बेफोरबायदि भिडिअखौ आजिखालि मानसिफोर नाया खिन्थु ओरैबायदि मोनसेमोन नैबे इउटुबफ्रा फेसबुकआ ओरैबायदि मोजां मोनसे ससियेल प्लेटफर्ममोन जायनि गेजेरजों सासे मानसिया मोजां मोनसे बेबहार सोलोंना लानो हायो मोजां गोग्गो सोलोंथाइ लानो हायो रोङैखौ रोंनो हायो आरो गुबुननोबो नोंनि रोंनायखौ शेयार खालामनो हानाय बे सुबिदाखौ दङमोन बाट जोंनि मानसिफ्रा बेखौ लानो रोङा स' आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौ लाना फैदों दानि बांसिन भिडिअखौ नायो होनना बुङोबा जानला मोनला फट' इडिट खालामना होलाबायनाय जानला मोनला मोसाग्लांलाबायनाय बिदिनो सोरनिबा भाइराल जानाय बिदिखौ बांसिन नायो आरो मानसिफ्रा बाखि दस्रा भिडिअखौ नाया दा आंनि भिडिअ बेनो लोगोफोर स' गाबोननि जेनोखि आं भिडिअ लाबोगोन बे फुरा मोनसे गिदिर मोनसे टपिक जागोन आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाना होखाबाय थ' नोंथांमोना नायबावनाङा आरो दिनैसिमबो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थायो साबस्क्राइब खालामना लायाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेलावबो थुनानै हो नङाबा बेलाव जुदि थुनानै होआबा मा जागोन नोंसोर आंनि भिडिअखौ नुनायानो नङा आरो आंनि बांसिन गोबांथार साबस्क्राइबारफ्रानो माने बेल आइकनखौ थुनानै लायाखै स' जायनि खालाव दिनै आंनाव 1000नि बारा साबस्क्राइबारफोर दंब्लाबो बाट भिउआ खम जागासिनो दं आरोखि स' नो मेटार स' आं दिनै बेखौ लाना फैदों आरोखि लोगोफोर थेंक इउ